बे समाव जोंनि गिबि सेमिफाइनाल बे जानो थांगासिनो दं। राबां दख'रा आरो खोलाबिनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव नैथि सेमिफाइनाला जागोन गबरसना दख'रा आरो सालबारि दख'रानि गेजेराव। जोंहा बे समाव गिबि सेमिफाइनाल बे गेलेनाय जासिगोन। बे जागोन खोलाबिनि दख'रा आरो राबां दख'रानि गेजेराव।
공간의 위치 부서살려 주투마 박사질라 두라레 보러 프라이스 아파 दिनै नैथि सान बे नैथि साननि जा मोनाबिलिनि हाबाफारि आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिया थागथियारि जानानै दङ बेखायनो जिल्लानि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो दख'रानि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि नोंथांमोनखौ गावबा गावनि दैदेनगिरि आरो थान्दै बिथांमोनखौ लानानै आलारि बाथि फोजोंनाय थामिनगा मेन सायनासालि बे सेरावनो बेयाव नोंथांमोनखौ थांनो थाखाय गुरै खावलायहरबाय। नैथि साननि मोनाबिलिनि गिबि हाबाफारि आलारि बाथि फोजोंनाय आलासि बिथांमोनाबो सफैखानानै दङ बेनिखायनो दख'रानि दैदेनगिरि नोंथांमोनखौ आलारि बाथि फोजोंनाय थावनिसिम थांनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। No.
Balon up đấy.
आफादफोरनिसिम मोनसे फोसावहरनाय जोंहा केन्डेल लाइटिंआ जासिगोन बेनिखायनो दख'रा आफादनि बिबानगिरि नोंथांमोनखौ केन्डेल लाइटिंआव थांनो थाखाय गुरै खावलायहरदों। दख'रा आफादफोरनि बिबानगिरिफोरनिसिम मोनसे फोसावहरनाय जोंहा केन्डेल लाइटिंआ दानि समनि गेजेराव जासिगोन बेनिखायनो बिबानगिरि नोंथांमोनखौ केन्डेल फोजोंनाय जायगासिम थांनो थाखाय गुरै खावलायहरदों। दख'रा आफादनि थान्दै आरो नोजोरदारि लोगो नोंथांमोनखौ आलारि बाथि फोजोंनाय जायगासिम थांनो थाखाय गुरै खावलायहरदों।
बे समाव दखरा आफादफोरनिसिम मोनसे खावलायहरनाय मोनफ्रोमबो दखरा आफादनि आंनि लोगो नोंथांमोनखौ आलारि बाथि फोजोंनाय जायगायाव थांनो थाखाय गुरै खावलायहरदों। मानोना जोंहा दानि समनि गेजेरावनो जे हाबाफारि आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिया जागासिगोन। खेला नायना दङ जाबाय Bapak sudah kembali ke badan